PM किसान जायफोर मोनो नोंथांमोना दिनै PM किसान फैसा मोनगोन 18 इनस्टलमेन्ट नामा दिनै 18 बार जानो थांगासिनो दङ गुड मर्निं एभरिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल लोगोफोर दाखालि बावै आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन जोंहा आत्मनिर्भर असम अभियान माने हेमन्त मामाया मोनसे जायफोर फरायनानै ओरैनो थादों बेकार थादों बिसोरनि थाखाय 2 लाख फैसा होगोन नालाय दा 75,000 खौ दाखालि बावै गुवाहाटीआव होग्रोबाय दा ट्रेनिं सानथाम ट्रेनिं लागासिनो दङ दिनै आंना लास्ट डे ट्रेनिंआ साननै थांबाय दिनै लास्ट डे नालाय दा बे ट्रेनिं जोबबासो 25,000 मोनबावगोन आरोना दा गोबां मानसिफ्रा आंनाव कमेन्ट खालामनानै सोंदों खायफाबा मा गुदि गैया बिजौ गैया भिडिअ बानायलाबायो होननानै मोजां डिटेल्स मिथिया माया फोरोङा खोन्थाया माया होननानै दा बिनि कारनानो जाहैबाय जोंहा गोबां मानसिफ्रानो साख्रि बे मोनसेल' खोथायानो रिखाबाय थासै आंनि खोमायाव माने गोबाङानो बिदिनो मेट्रिक पास जानानै सोरबा हायार सेकेन्डारि पास जानानै सोरबा BA पास खालामनानै साख्रि नागिरो जोंहा साख्रि नागिरै सोरबा बायदिया साख्रिया जाफुङो सोरबा बायदिया मेट्रिक पास जानानै बिदिनो डिफेन्स लाइनाव सोरबा आर्मि पुलिस CRPF BSF SSB बिदिनो गोबां खारो सोरनाबा जाफुङो सोरनाबा जाफुङा सोरबा बिदिनो साख्रि नागिरै बिदिनो बैसोआ बारलांनो हमो आरोना दा जायफोर मानसिफ्रा बेफोरबायदिनो साख्रि नागिरनानै 28 बोसोर जाबाय माने साख्रि मोनैया 28 बोसोर बैसोनि जाहैबाय आरो बे मानसिया माने दा 28 बोसोरनिफ्राय 40 बोसोरसिमखौ माने सरकारा बेकार थानाय हिसाबै बिथांमोननो बिजनेस मावनानै जानो बिजनेस खालामनानै जानो थाखाय 2 लाख फैसा होदों आरोना बे 2 लाख फैसाखौ जोंहा 1 लाखखौ दायो होग्रोगोन दा 75,000 होग्रोबाय 25,000खौ माने दा ट्रेनिं जागासिनो दङ बे ट्रेनिंनि उनाव होगोन आरोना हेमन्त मामाया दा 2 लाखआव जोङो 1 लाखखौ जोङो माने इन्ट्रेस्ट होनांगोन आरोना बेंकनो 1 लाखखौ जोंहा हेमन्त मामाया साबसिडि होदों हेमन्त मामाया 1 लाखखौ सुख'गोन माने बेंकआ 2 लाख होदों जोंनो बेंकआ होनाय माने हेमन्त मामायानो होनाय हेमन्त मामाया जोंनो 1 लाखखौ गाव माने साबसिडि हिसाबै होदों आरोना गाव सुख'गोन 1 लाखखौ ओमफ्राय 1 लाखखौ जोङो 3 इयार्सनि उनावसो सुख'नांगौ 3 इयार्स थांखांनायनि उनाव जोङो 1 लाखनि माबाखौ बे इन्ट्रेस्ट जेसेबां जायो जोङो जेसेबां पार्सेन्ट जायो बेखौ EMI खौ जों होनांगौ आरोना दा 3 इयार्स थांखांनायनि उनाव बिदिनो 5 इयार्सआव माने कमप्लिट खालामनांगौ आरोना बेखौ दा नोंथांमोना गोबाङा सानदों जानांगौ जों मानो मोनाखै मायाखै जायफोर बिदिनो 23 बोसोर 24 बोसोर जानाय बिसोर मोनाखै आरोना बेखौ मेट्रिक पास जानानै थादोंब्लाबो सोरबा बायदिया मोनाखै मेट्रिक पास जायोब्लाबो क्लास 8 9 फरायनायब्लाबो बेखौ मोनगोन आरोना बे सुबिदाखौ जायफोर 28 बोसोर जानाय माने 28 बोसोरनि गोबां आरोना 28 29 30 31 32 33 34 35 40 बोसोरसिम मोनगोन आरोना बेखौ जायफोर 40 बोसोर जानानै साख्रि मोनालासिनो ओरैनो दङ जायबा बेकार दङ जायबा बेफार फालांगि खालामग्रा बिथांमोनाबो मोनगोन सोरबा बायदिया अमा फार्म खुलिनो सानदोंब्ला अमा फार्मनि थाखायबो लानो हागोन सोरबा बायदिया दाउ फार्म सोरबा बायदिया मासरुम मैखुननि सोरबा बायदिया फिसारि फुख्रि जावनो सानदोंब्ला फुख्रि ना फिसिनो सानदोंब्ला बिथांमोनाबो लानो हागोन आरोना बे 2 लाख फैसाखौ सोरबा बायदिया बिजनेस खालामनो सानदोंब्ला बिजनेसबो लानो हागोन जोंनि माखासे मानसिफ्रा जोंनिल' नङा माखासे मानसिफ्रा माने फरायनानै मा जायो सोरबा बायदिया माने साख्रिनिल' नागिरबाय थायो नालाय साख्रिखौ बिदिनो नागिरब्लाबो मोननो थाङा मालाबा समाव गावनिसो खाफाल होननानै बुंना लानांगोन मालाबा समाव मोननो नागिरा आरोना साख्रिखौ दा साख्रि मोनालासिनो सोरबा बायदिया बैसोआ ओरैनो बारलांबाय थायो साख्रि नागिरनायावनो आंनाबो दा साख्रि नागिरनायावनो सिगाङाव माने जेरेक्स खालामनायफोरखौ बे फैसाखौ जमा खालामबा मोसौ हालिसे बायनो हालायलायसिगौमोन खोमा बेफोरबायदि आरोना लोगोफोर ओंखायनो आं माने साख्रिनि उनाव खारासै ओंखायनो आं दा जिनाखि इउटुबावबो एसे एनै इनकाम फैयो बिदिनो आङो राबारबो गायबाय राबारनि फारसेबो आङो दा माने नोंथांमोननि सिगाङाव आं भिडिअ बानायनानै लाबोनो नाजायो नोंथांमोना नुगासिनो दंखायो दा बेखाय बिदिनो आरोना नोंथांमोना जब मावनानै थायोब्ला डक्टरखौनो होन इन्जिनियारखौनो होन नोंखौ रावबो सिनायाबो नोङो माने बयनिबो सिगाङाव नोंथांमोना माने गामि एरियायावल'सो सिनायनो हागौ आरोना नोंथांमोनखौ दा हमनानै ला जोंहा इलन मास्क माने आमेरिकानि नाम्बार 1 माने कररपति मानसि बे इलन मास्क मोना जुदि इन्जिनियार जब मावनानै थानायमोनब्ला डक्टर जब मावनानै थानायमोनब्ला लिमिटेड जागौमोन आरोना बिसिनि खामायनायफ्रा दा जेरै जोंनि इण्डियाआव दङ जोंहा मुकेश आम्बानिमोनखौनो नाय बिथांमोना आर्मि साख्रि मावाखै डक्टर इन्जिनियार मावाखै बिथांमोना दा गावनि बिजनेसखौ डेभेलप खालामलांदों बिथांमोना बिजनेसनि थ्रुयैसो बिथांमोनखौ दा सिनायो करर थाखा खामायगासिनो दङ जोंहा बे मुकेश आम्बानिया थिग बेबायदिनो जोंखौ माने ट्रेनिङाव बेफोरबायदि बुजायदों आरोना बिजनेसखौ बोरैहाय डेभेलप खालामलाङो बोरैहाय नोङो 2 लाख फैसाखौ लानानै सोरबा बायदिया बुंदों 2 लाख फैसाखौ लानानै हाबा खालामसिगोन बाइक बायनानै सालायगोन बेफोरबायदि बुंदों आरोना बिदिबा माने फैसाया डिमेज जायोनो माने बिजनेसानो प्लक जागोन आरोना नोंथांमोना जुदि
गावखौ एसे डेभेलप खालामलांनोब्ला बिजनेसखौ एसे डेभेलप खालामलांनोब्ला नोंथांमोना कररपति जानो गोसोब्ला बे 2 लाख फैसाजोंनो नोंथांमोना बिजनेस खालामलांनानै माने आग बारायनो हागोन आरोना बेफोर बाथ्राफोरखौ ट्रेनिङाव खिथानाय जादों आरोना लोगोफोर दा बेनो जायफोर माने साख्रिनि उन खारबाय थायो नोंथांमोना साख्रिखौबो होसो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बिजनेसबो मावलांनो नाजा आरोना थ' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ आं नोंथांमोननो ट्रेनिंखौ देखायनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय आं दायो रौतायाव थांसैलाय लाइलांआवसो जादों जोंहा लाइलां बे कृषि बिगियान केन्द्रआव जादों आरोना बे माबायाव ओइ लालफुलावसो जादों लाइलां बारबानो मोनो थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय आं दायो थांनोसै गगाबो मोन्दों अखाया बिराद हागासिनो दासान्दि थ' जायफोर माने कमेन्ट खालामदों आङो माने गुदि गैया बिजौ गैया मानो भिडिअ बानायदों होननायखाय आं दिनै खोन्थानो नाजाबाय आरोना नोंथांमोननो थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था फाइनालि दा ट्रेनिं जानाय जायगायाव मोनफैबाय दिनै लास्ट डे माने दिनै सानथाम जाबाय आरोना दिनैजों नैबे सिङावनो जायो ट्रेनिङा नैबे नै ट्रेनिं हल लिरनाय दङ बे सिङावनो जायो तामाम अखा बिराद अखा लोगो मोनबाय आङो न'निफ्राय फैनाय समाव गगा मोनगासिनो दं नै गुजुनायनि थाखायनो बिदि माने रुमाल लानो गोनां जादों नै ओरै हाबलांबाय आं दा सिंथिं नैबे एन्ट्रि खालामनांगौ जायो फर्म होदों फर्म दिनै नैबे फर्माव लिरनांगौ जाहैदों सार्टिफिकेट देबो आजि आदा बोरै खबरफ्रा मोजां मा गामिमोनलाय मा जायगामोनलाय नोंसिना हा टंला पुरा ट्रेनिंनि थाखाय नै बयबो बेस्थ বাইদেউ ট্ৰেইনিংটো লৈ কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগিছে ন আৰু পইচাটো কেতিয়া দিব বোলে মামায়ে ট্ৰেইনিঙৰ পিছত ট্ৰেইনিংनि उनाव मोनगोन নে दा नै এইফালে ৰবীন্দ্ৰ सारमोन दं बायद'मोन माने माबा लिरगासिनो दं दायो ट्रेनिंनि थाखाय जिरायलायबाय दसे उनाव जासिगोन सारमोन मोनफैथ'वाखै मेडाममोना नैबे आरो माखासे बक्सआव लिरनो गोनां दंबावो माने कमार्सनिसो फोरोंदों आरोना बांसिन बिजनेस लाइनखौ बिजनेसाव बोरैहाय डेभेलप खालामनांगौ माबोरै मार्केटिं खालामनांगौ माबोरै दखान होनांगौ बेनि फारसेसो फोरोंगासिनो दङ आं उनाव नोंथांमोननो मोजाङै एक्सप्लेन खालामनानै खोन्थागोन दायो माने बिराद दावराव नालाय आंनि रायज्लायनायखौ नोंथांमोना बारा मोजां खोनायाबो जानो हागौ दायो বাইদেউ আছে ৰৌতাৰ পৰা ন বাইদেউ ৰৌতাৰ পৰা বাইদেউ ট্ৰেইনিংটো লৈ কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগিছে আৰু পইচাটো পাই পেলাই কি কৰিবি বিজনেছ কৰিব না কিহৰ বিজনেছ এই প্ৰজেক্টত কি দিছিলে আপুনি ফিচাৰী মাছ পোৱাব মানে আৰু ৰবীন্দ্ৰ ফিচাৰী মাছ পোৱাব মানে মাছ বেপাৰী হ'ম এবাৰ আপোনাৰ পৰা মাছ নিব যাব লাগিব 100 টকা দিব না পাৰ কিলো যদি বিধান ভাল হয় হা 100 টকা মানে 50 টকাকৈ বিক্ৰী কৰিম 50 টকা হ'লেও দিব একদম মোৰ কাৰণে পুৱা 50 টকা নেচে আদামান দं आदाया ओइ मानि होनायमोन एग्रिकालचार ना फिसारि हर्टिकालचार हा हर्टिकालचार ड्रेगन फ्रुइट आदसा ड्रेगन फ्रुइट माने बागान दंखायो ना न'आव बागान बनायबाय थादों बनायबाय थादोंसो गोदानसो दं ओरैनो पार किल' बेसेबांसो फाननाय जायो ड्रागन फिथाइखौ 240 मोजाङानो होमबा बिजनेसा न' ओमफ्राय आदाना आंना गय बागान खालामदों दङ ना फुराना दंखायो बोसोरबासो जाबाय ना थिगानो दा गयखौ माने एसे गायबावगोन आरो ना बे लनखौ मोनोबा आरो 75ल'सो मोनग्रोनाय जादों ना आरो 25 मोनबावगोन साननैसो गेजेरावनो नोंलाय लबर खै बिगा दं लबरालाय 9.5 ना टेपिं खालामगासिनो होमबाबोथ' गुरलाबाथ' फैगासिनो दङ बयबो ट्रेनिं लागासिनो दं दा दिनै लास्ट दे जोबसिगोन टि ब्रेक जालायबाय दायो साहा लोंसिलाय दा जेबो नङालै साहा ब्रेक जालायबाय नै दा सिंग्रा होदों सायाव बयबो साहा लोंनो थाखाय रेडि हा itu Mia tuh deh Misti harus singgah di sini
দি তলৰ এটা দি লাষ্ট ডে আজি মিষ্টি আৰু চিংৰা চাবি ধৰচোন মই চাহটো আনি ল'ম ৰ আদা मारै मोनखो नों लानानै नानों थियरिखिनिया दोङो खिन्थु प्रेक्टिकेल माहाय नांबावगोन जों बुंग्रा आथिं नायलाय औ दिनै लास्ट डे ना औ नोंहा औ औ ओमफ्राय पिएम किसान मोनो ना मोना नोङो आं मोना पिएम किसान जायफोर मोनो नोंथांमोना दिनै पिएम किसान फैसा मोनगोन 18 इनस्टलमेन्ट नामा दिनै 18 बार जानो थांगासिनो दङ 18था किस्ति दा बिनिबो एसे सावरायगोन दिनै मोनगोन आरोना जायफोरा माने पिएम किसान मोनो जायफोर खेथि हक आबादारि दा जोङो बिजनेसनि फारसेसो फोरोंगासिनो ना बोरैहाय डेभेलप खालामनांगौ बोरैहाय मुकेश आम्बानी जानांगौ बोरैहाय एलन मास्क बायदि जानो हायो बिनि फारसे फोरोंगासिनो आरो 2 लाख फैसाजोंनो जानो हागोन आरो जायफोर गोसो दङ एसे फैसाखौ मोननानै नोंथांमोना सोरबा बिदिनो बाइक बायनाय हाबा खालामनायफोराव बाहायलाबायनो नाङा होनना बुङो सारमोना सोंङै नों फोरोंबाय आरो गोबां आंनाव कमेन्ट खालामना सोंदोंमोन नालाय मानसिफ्रा मानो होदों गुदि गैया डिटेल्स गैया भिडिअखौ मानो बानायलाबायो होननानै कमेन्ट हरदो आरो बेनिखायनो आं खिन्थाबाय दे साहा लोंगासिनो जों दा साहायाबो गोदै बारा होआखै बिराद खम न' सिनि बहुत कम আছে हले भी टेस्टी है न ক'ত ঘৰ আপোনাৰ ডিমাকুছিৰ পৰা আহিছে দাদা বহুত দূৰৰ পৰা আহিছে এনে ট্ৰেইনিংটো কৰি কেনেকুৱা লাগিছে আম্বানীৰ নিচিনা হ'ব পাৰিব না চেষ্টা কৰিম না আম্বানীৰ নিচিনা কৰিব কাৰণে মানে ট্ৰেইনিংটো কৰাইছে আৰু হ'ব কাৰণে মুখ্যমন্ত্ৰীৰ মানে আমাক আত্মবিশ্বাসটো মানে চবকে মানে সফল কৰিবলৈ বিচাৰিছে ঠিকে আছে माने 18 इनस्टलमेन्ट पिएम किसाननिबो दिनै सावरायगोन खोमा दायो माने पिएम किसान जायबा मोनो बेनि फारसेबो सावरायगोन ट्रेनिं जागासिनो दं नै बिसोरनो सारमोना तमाम मानसिनो 100 जनसो दङ बेहाय दायो खोनासंसैलाय र' আমাদের ইনফরমেশন আহিলে যে ওয়েবকাস্টিং প্রোগ্রামটো দেখাব লাগে বুলি সেইকাৰণে আমি বেলেগৰ প্ৰগ্ৰামটো পৰা নাই ইয়াতে কোনো বেলেগ মানুহ মাতি পেলাই আপোনালোক আছে যেতিয়া গতিকে বেলেগ মানুহৰ মাতা নাই গতিকে ইয়াতে আমি ৱেবকাষ্টিং প্ৰগ্ৰামটো আমি কৰিম বুলি ভাবিলোঁ গতিকে এইটো চলি থাকিব আমি কম ভলিউমত আমি চলাই থাকিম এইটো তাৰ মাজতে আপোনালোকৰ ট্ৰেইনিঙৰ এতিয়া আৰু এটা টপিক আছিলে এণ্ট্ৰপ্ৰিনৰ ইন দ্য সেক্টৰ ধৰি লওক এতিয়া আপোনালোকৰ ধৰি লওক ফিচাৰী সেক্টৰ আছে আৰু এগ্ৰিকালচাৰ সেক্টৰ আছে এই ফিচাৰী সেক্টৰৰ এজন এণ্ট্ৰপ্ৰিনৰ আমাৰ মাজত উপস্থিত আছে আৰু আপোনালোকে বিজনেছটো আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত যদি কিবা জানিব লগা থাকে তেতিয়া তেখেতে কৰি আহিছে তেখেতে বহুত কথা জানে গতিকে ক'ত কেনেকৈ মানে এপ্ৰ'চ কৰিলে আপোনালোকে কথাখিনি গম পাব এতিয়া তেখেতে ফিচাৰী কথা ক'লেও এগ্ৰিৰ লগত কিন্তু সামঞ্জস্য থাকিব বিৰিয়ানী না ফ্রাইড রাইসত যায় না বিরিয়ানি দিনैबो বিৰিয়ানী সেৰ নাগিदों বিৰিয়ানীৰ লগত কি আছে আজি কণী মাংস নিদিলে আৰু এবাৰ ন নহয় ফ্রাইড রাইসত নহয় বইল ৰাইচ না নহয় ভালো নহয় মানে बेदरखाय आदाया जाखांथाराखैलै हारसिं जागासिनो दं बेदर मा जानाया गाज्रि बर'नि जाग्रा नङा बियो बर'नि जाग्रा नङाना बेदर गैया दरसेबो मिरामिस नायलाय बेबो नै बारा मोजां नङा जानाया दिनै कौवा बिरियानी ना गारनोसैसो कौवा बिरियानी एकदम मा होनना बुंगोन बेखौ मा बिरियानी कौवा बिरियानी कौवा कौवा बिरियानीसो होदों जाहैदों नै दिनै माने फार्स्ट दिनखालिल' डिसि फैनायाव मोजां होबाय फार्स्ट दिनखालि जानायखौ बेदर गैया मिरामिससो बिस्थिबार दिनमोन दिनैथ' आरो नै बिदिनोथ' माबोरै बुंनो बिदिनोथ' जाया जोंना जाथ्रा जानाय लोंनाया मोजां जाब्लासो देहाया मोजां थागोन मावनो हागोन মাংস আজি মাংস ভাত নহ'লেও এইটোৱে মানে মোবাইলত চাই পেলাই
মাংস ভাবি পেলাই খাক আৰু নাকি মানে একদম পুৰা অৰিজিনেলটো বুলিয়ে খাইছোঁ আৰু অঁ কাৰণ মামাই দিছে না মামাই দিছে না এইটো একচুৱেলি ইয়াত মামাই দিয়া নাই একচুৱেলি ইয়াত কেবিকে দিছে মানে ভাল ভাল বুলি কি কবি আৰু হয়, শুকান শুকান পানী ঢালি খাব লাগে খাবাটো লাগব উপায় নাই গোটেই দিনটোত ট্ৰেইনিং কৰিব লাগিব উপায় গিয়া উপায় গিয়া না এনাৰ্জি খাইয়ে আছে আপুনি আৰু এইটো খাইছোঁ আৰু ঠাণ্ডা বটল गारदो जानांला थावैखौलाय मा जानो आरो नामा खमसे खम दिनै लास्ट हिसाबाव सोरबा ছাগলী মাংস ভাত খাব মানে আশা কৰি আহিছিলে লাষ্টত মানে নিৰামিষে হৈ গ'ল बर' मुस्लिमा जोंना जाबाय ना ओंखाम जानो हायाखै बर'नि ओंखाम नङा बियो जेब्ला माबा रायलायलाय मुस्लिमनि हाया रबीन्द्र Yes, boss. আজিৰ মটন বিৰিয়ানী কেনেকুৱা লাগিল খাই পেলাই আজি মটন বিৰিয়ানী ইমান ধুনীয়া বনাইছে হাড়িৰ বাদে মাংস নাই মাংস নাই ন আৰু ক'ব লগা কি আছে আজিৰ কমেণ্টটো এনেকৈ যে মানুহে চুচি খাই এনেকৈ তেনেকৈ আমি খাইছোঁ আজি বঢ়িয়া আৰু খুব বনাইছে ভাল না লাগিছে একদম এনেকুৱা মানে টেষ্টি 5 ষ্টাৰৰ নবনাই চাগে এনেকুৱা 5 ষ্টাৰত নাপায় আজি খাই পাইছোঁ প্ৰথম আজি খাই দুনিয়াত পাইছোঁ আমাৰ জীৱনত এবাৰ KVK ট্ৰেইনিং চেণ্টাৰত ওদালগুৰি হয় বহুত ভাল লাগিল খাই ধন্যবাদ থাকিল আপোনালোকে নাৰ্ছিং হোমত যদি ভালকৈ জানিব ৰুটেক্স 1 ৰুটেক্স 2 ৰুটেক্স 3 থাকে তেনেকৈ চব গছৰ যোনটা ডাল থাকে চবৰে একেই ব্ৰিটেলনেছ নাথাকে নেমুডাল কেনেকুৱা হয় নেমুডাল টানো হয় কিন্তু এনেকৈ ভাঙি দিলে আপোনালোকৰ ভাত খাই নাযায় এগ্ৰিকালচাৰ কিন্তু আমাৰ এগ্ৰিকালচাৰ ডিপাৰ্টমেণ্ট বা ফিচাৰী ডিপাৰ্টমেণ্টৰ থ্ৰুও আপোনালোকে জানিব পাৰিব কিন্তু যিখিনি বিজনেছৰ ষ্টাৰ্ট কৰিব গ'লে যিখিনি বস্তু লাগে সেইখিনিতো আপোনালোকে আকৌ কৰিবলৈ নাযায় ক্লাছত যে বেলেঞ্চ শ্বীট সেইবোৰ শিকি নাথাকে শুভেচ্ছা যাচিছোঁ যিটো আপোনালোকে এইটো স্কিমত চিলেক্ট হৈছে অসম চৰকাৰৰ যিটো প্ৰগ্ৰাম ভাল আছে গতিকে তাতে আপোনালোকে দিলেই হ'ল আৰু 100 টকা জমা দি ফৰ্ম এখন ফিল আপ কৰিব লাগে আৰু 1 হেক্টৰ মাটিৰ কাৰণে 100 টকা যদি আপুনি 1 হেক্টৰ মাটিত এটা ক্ৰপ নহয় 1 হেক্টৰ মাটিত যদি আপুনি 3টাও ক্ৰপ কৰে 3টা শস্য কৰিলে তেনে সেই 3টা শস্যৰ কাৰণে ইঞ্চুৰেঞ্চ হৈ যাব 100 টকাতে হৈ যাব কিন্তু মাটিৰ পৰিমাণটো 7.5 বিঘা শুনা আৰু কৰা এইটো বহুত ডিফাৰেঞ্চ থাকে যিখিনি আমি শুনিলোঁ সেইখিনি এটা কৰিলেহে আমি গম পাম সেইখিনি আৰু নাই কোৱা কাৰণে মানে আমাৰ কাৰণে বেয়া নাপাবা তাৰমানে কথাটো হ'ল কি জানিব লাগে ন কি কাৰণে এতিয়া প্ৰেক্টিকেলি হোৱা নাই এতিয়া এনেকুৱা এটা 3 দিনীয়া কাৰ্যসূচীত মানে কি হৈছে আপোনালোকৰ বুক কিপিং বেলেঞ্চ শ্বীট কিবা কিবি গোটেইখিনি সামৰিব লগা হৈছে এতিয়া ফিচাৰী ছেক্টৰে বা এগ্ৰিকালচাৰ ছেক্টৰে বিস্তৃতভাৱে যদি আলোচনা কৰিব লগা হয় আমি মই ক'লোঁ 6 বছৰ মই পঢ়িছোঁ তেখেত 6 বছৰ পঢ়িছে তেখেত তাত বহি থকা সকলোৱে 6 বছৰ পঢ়িছে 6 বছৰ পঢ়ি কিছুমান কথা জানিছে আৰু শিকিবলৈ আছে কেতিয়াও শিকা শেষ নহয় গতিকে এই 3 দিনীয়া কাৰ্যসূচীতে চব যে শেষ হ'ব তেনেকুৱা নহয় গতিকে প্ৰেক্টিকেলি জানিবলৈ কাৰণে আমি আগ্ৰহীও হ'ব লাগিব সেইমতে গতিকে তোমাক ক'লোঁ ফিচাৰী নে এগ্ৰিকালচাৰ আছিলে এগ্ৰিকালচাৰ গতিকে আমাৰ ইয়াতে এগ্ৰিকালচাৰ বিশেষজ্ঞ 4-5জন আছে কিবা যদি জানিব লগা থাকে এই গ্ৰুপতে হ'লেও এটা মেছেজ কৰিবা বা আমাৰ নম্বৰবিলাক লৈ ল'বা কিবা যদি জানিব লগা থাকে আমি জনাম আৰু যদি গাঁৱত আৰু যদি কোনোবাই জানিব বিচাৰে তেতিয়াহ'লে এটা ট্ৰেইনিঙৰ আয়োজন কৰিবা 20-25 জন মানুহ মাতি আমি তাতে গৈ পেলাই তোমালোকৰ তাতে গৈ এটা ধুনীয়াকৈ এটা 2 দিনীয়া হওক 3 দিনীয়া হওক 5 দিনীয়া হওক আমি চাৰ্টিফিকেট কৰ্চ লাগে তেনেকুৱা আমি এটা ট্ৰেইনিং ভালকৈ কৰাই দিম ঠিক আছে ধন্যবাদ